खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै मेन्स T20 वर्ल्ड कपआव भारतनि हानजाया देरहानानै मैया भारतआव सफैबाय। बारबाडसआव जानाय मेन्स T20 वर्ल्ड कप फाइनालाव भारतनि क्रिकेट हानजाया देरहानायनि उनाव निउ दिल्लीनि इन्दिरा गान्धी इन्टारनेशनेल एयारपर्टआव फैदों जेराव रोजा रोजा सुबुंफोरानो बिथांमोनखौ बरायनो थाखाय होंगो दोंगो जाहैदों। प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी बिथाङाबो गावनि थाग्रा खथायाव भारतनि क्रिकेट हानजाखौ लोगो हमदों आरो वर्ल्ड कपनि ट्रफिजों जयैनो सावगारि सेबखांदों। निउ दिल्लीनि उनाव मुम्बाइनि वानखेड़े स्टेडियामावबो भारतनि क्रिकेट हानजाखौ बरायनाय हाबाफारि लादों जेराव मुम्बाइनि मेरिन ड्राइभआव भारतनि हानजाया ट्रफिखौ लानानै बासजों पेरेड खालामदों। बेयावबो रोजा रोजा लाख सुबुंफोरानो बरायनो थाखाय होंगो दोंगो जादों। फोरमायथिनो गोनांदि थांनाय 29 जुनावनो बारबाडसआव मेन्स T20 वर्ल्ड कपनि फाइनाल गेलेनाया जादोंमोन। खोला आफ्रिका आरो भारतनि गेजेराव गेलेनाय जादोंमोन जेराव भारतनि हानजाया 7 रानाव साउथ आफ्रिका अदेबानि खोला आफ्रिकाखौ फेजेननानै देरहासार जानो हादोंमोन। बेनि उनाव बारहुंखा जानायनि थाखाय भारतनि क्रिकेट हानजाया भारतसिम फैनो हायाखैमोन। बारहुंखा जानायनि थाखाय बिथांमोनहा नांथानानैनो थानो गोनां जादोंमोन। उनाव स्पेशियेल चार्टार फ्लाइटनि गेजेरजों बिथांमोनहा भारतसिम फैबाय आरो मैया निउ दिल्लीआव सफैबाय। सांग्रां जा आफां आसामाव जेखि जाया समाव दैबाना जानो हागौ। भुटान हादरा दै एंगारहरनो हासिगौ। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेनि सायाव सांग्रांथि फोसावदों। खर'सा आसामाव दैबानाजों जेरैबो लोमसावनायनि उनाव बे खेबाव आफां आसामथिंबो दैबाना जासिगोननि सांग्रांथि होदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा भुटाननिफ्राय दै एंगार हरगोननि सांग्रांथि होदों। गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायथिदों दि जुब अखा हानायनि जाहोनाव आसामनि खाथिनि जेरै भुटान अरुणाचल प्रदेश बेफोराव गोबां दै जायोब्ला बिथांमोनहा हायेनाव एंगारहरो बा जोंनि आसामाव एंगारहरो। दै लाखिनानै दोनग्रा दंब्लाबो माखासे बिबांनि दैखौल' लाखिनानै दोननो हायो नाथाय जुदि दैया गोबांथार जायोब्ला दैखौ एंगारनानै हरनो गोनां जाखायो होननानैबो फोरमायथियो। जेरै अरुणाचल प्रदेशनि पासिघाटनिफ्राय दै एंगारहरोबा आसाम सरकारा मिथिखायो थिग बेबायदिनो भुटाननिफ्राय दै एंगारहरोब्लाबो आसाम सरकारा मिथिखायो होननानैबो फोरमायथिबावो। मानोना भुटान आरो अरुणाचल प्रदेशजों आसाम सरकारा मोजां सोमोन्दो दं बेनिखायनो दै एंगार हरनायनि सिगां खौरां हरखायो होननानैबो फोरमायथिबावो गिबि मन्थ्रिया। आरो बे खेबाव धुबरी बरपेटा नलबारि बेफोर जिल्लाफ्राव दैबाना जागोन होननानै सांग्रांथि होयो गिबि मन्थ्रि बिथाङा। 2025 मायथाइयाव जानो गोनां BTC बिसायख'थियाव NDA-Bनिफ्राय बिसायख'थियाव बिजाथि फसंनो हागौ। बेखौ इसारा होदों इउनाइटेड फराम अफ एक्स NDA-Bनिफ्राय। इउनाइटेड फराम अफ एक्स NDA-Bनिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि बिटिआर गोरोबथानि उनाव NDA-Bफोरनि जेंनाया जेरैबायदि सुफुंजानो नांगौमोन बेबायदि सुफुंजायाखै। बिटिआर गोरोबथानि उनाव रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां NDA-Bफोरा दासिमबो जोबथेसालियावनो दङ। बेनि अनगायैबो जोबथेसालिनि बायजोआव थानाय NDA-Bफोरनि केसआबो जोबनानै थाङाखै। आसामनि अनगायैबो नागालेण्ड अरुणाचल प्रदेश भुटान नेपाल बायदिफोराव केस दङ। रिहेबिलिटेसननि बेलायावबो मोनफुंजोबाखै आरो मुंख्लं नखराबो मोनफुंजोबाखै। बेनि अनगायैबो पेरामिलिटारियाव साख्रि होनाय आरो बर' लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननायनि बेलायावबो जेबो मोनासै। बेनिखायनो NDA-Bफोरनि जेंनाखौ सुफुंनो थाखाय NDA-Bनिफ्राय बिसायख'थि गेलेनो नांगोन होननानै बुंथिदों इउनाइटेड फराम अफ एक्स NDA-Bनिफ्राय। लोगोसे बिथांमोना फोरमायथिबावदों दि NDA-Bफोरा खौसे नङा। माखासे NDA-Bफोरा स्किम बा टिका मोनगोननि थाखाय सोरखाराव दं नाथाय NDA-Bफोरा जेंनाखौ सुस्रांनो थाखाय ज' जानो नांगोन बा खौसे जानो नांगोन होननानैबो बुंथिबावदों इउनाइटेड फराम अफ एक्स NDA-Bनिफ्राय। जेब्लानिफ्राय BTCआव BJP आरो UPPLनि सोरखार फैदों अब्लानिफ्राय बिदै गोनां ना हमनायनि सायाव गोख्रों जादों। आसाम फिसारि आयेननि सायाव गोख्रों जादों BTC सोरखारा। हाथाय बाजाराव ना फुवान फाननाय आरो ना बिदै गोनां फाननायखौ हमदों BTC सोरखारनिफ्राय। BTC सोरखारनिफ्राय फोरमायथिदों दि आसाम फिसारि आयेननि बायदिब्ला 1 एप्रिलनिफ्राय 15 जुलाइसिम ना बिदै गोनां आरो ना फुवानखौ हमनो मोना। बे आयेनखौ सुबुंफोरनि गेजेराव गोबां सांग्रांथि होबोनाय जादों आरो बेनारफोरबो सिथाबदों नाथाय सुबुंफोरा बेनि सायाव सांग्रां जायाखै। ना बिदै गोनांफोरखौ हमदों आरो ना फुवानफोरखौ हमदों। जायनाखि 1 एप्रिलनिफ्राय 15 जुलाइनि गेजेराव नाफोरा फुवान होयो बेनिखायनो लकेल नाफोरखौ रैखाथि होनो थाखाय बे आयेनखौ बानायनाय जादोंमोन नाथाय बे आयेननि सायाव सुबुंफोरा सांग्रांथि नङैनि थाखायनो
लकेल नाखौ दानिया नुनो थांला होननानैबो बुंथिबावो। फोरमायथिनो गोनांदि बिटिआर सरकारा गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगाव बाजार आरो सुकानपारा बाजाराव ना फानग्रा बाजाराव सेबदों आरो ना फिसा फिसाजों लोगोसे बिदै गोनां ना फाननायफोरखौ वार्निं होनायनि गेजेरजों एंगारदों आरो उननि समाव हमनो मोनबावोबा आयेननि गेजेरजों गोख्रों साजा होनाय जागोन होननानैबो सांग्रांथि होदों। गसाइगावनि अनगायैबो सिगांनि समफोराव श्रीरामपुर, सिमुलटापु, कसुगाव बेफोरबायदि बाजारफोरावबो ना बिदै गोनां फाननायफोरखौ हमबोनाय जादों होननानै फोरमायथिदों बिटिआर सरकारनिफ्राय। क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो बरपेटा बे गासै मोनब्रै जिल्लायाव गोजा गाबनि सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियाना। क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो बरपेटा बे मोनब्रै जिल्लायाव गोबां रोजा अखा हागोननि सांग्रांथि होदों आरो गोजा गाबनि सांग्रांथि होदों बोथोर बिगियाना। बेनि अनगायैबो धुबुरी, बङाइगाव, बजालि, तामुलपुर, नलबारि, दरं आरो उदालगुरि बेफोराव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। गोबां अखा हागोननि सांग्रांथि होदों बोथोर बिगियाना। बेनि अनगायैबो गाबोन अदेबानि 6 जुलाइआव क'क्राझार, चिरां, बाक्सा, कार्बि आंलं, गलाघाट, जरहाट आरो माजुलि बेफोराव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। अदेबानि बेफोर जिल्लाफ्राव गोबां अखा हागोननि आसा दङ। 7 जुलाइआव बरपेटा, बङाइगाव, दरं, उदालगुरि आरो कार्बि आंलं बेफोर जिल्लाफ्राव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। अदेबानि गोबां अखा हागोन। नाथाय दिनैनि सानाव क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो बरपेटा बे मोनब्रै जिल्लायाव गोजा गाबनि सांग्रांथि फोसावदों। 5 दान जोबथेसालियाव थानायनि उनाव बेलाव फैनाय लोगो लोगोनो गिबि मन्थ्रिनि समायखिराखौ लाबाय। हेमन्त सरेना झारखन्डनि गिबि मन्थ्रिनि समायखिरा लाबाय। हा-हुनि केसआव थांनाय 31 जानुवारियाव झारखन्डनि गिबि मन्थ्रि हेमन्त सरेनखौ इडिआ एरेस्ट खालामदोंमोन। बेनि उनावनो गिबि मन्थ्रिनि बिबानखौ एंगारनानै चम्पाइ सरेननो गिबि मन्थ्रिनि बिबान होनानै जोबथेसालियाव थांदोंमोन हेमन्त सरेना। 5 दाननि उनाव झारखन्ड हाइकर्टआ हेमन्त सरेननो बेल होबाय। हा-हुनि केसआव हेमन्त सरेना थोंजोङै लोब्बा गैया होननानै झारखन्डनि हाइकर्टआ हेमन्त सरेन बिथांनो बेल होबाय। गिबि मन्थ्रिनि बिबान मोनथ'नाय चम्पाइ सरेना गिबि मन्थ्रिनि बिबाननिफ्राय रिजाइन होनायनि सानसे उनावनो हेमन्त सरेना थामथि खेबनि थाखाय गिबि मन्थ्रिनि बिबानखौ लाफिनबाय। हा-हुनि केस होनाया बेरेखा दोलोनि फान्दायनाय होननानै बुंथिदों हेमन्त सरेन बिथाङा। सासे आदिबासि सुबुङा गोजौ बिबान मोननायखौ लानानै सहायनो हायाखै, बेनिखायनो हा-हुनि केस होनानै गिबि मन्थ्रिनि बिबानखौ एंगारनो नारसिनदों आरो बेयाव बेरेखा दोला जाफुंसारनोबो हादों। नाथाय हा-हुनि केसआव थोंजोङै जेबो लोब्बा गैया होननानै झारखन्डनि हाइकर्टआ बेल होदों होननानै फोरमायथिदों गिबि मन्थ्रिया। रायजोआव दैबानानि गिख्रंथाव महरा दासिमबो सोलायाखै। दैबानाजों दासिम 40नि गोबां सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय आरो 800नि गोबां जिब-जुनारफोरा थैनो गोनां जाबाय। माखासे दैबानाजों बुखारलांजानो गोनां जादों, माखासे आरो जानाय लोंनाय आदार गैयैनि थाखाय जुनारफोरा थैनो गोनां जादों। डिब्रुगड़आवबो दैबानानि गिख्रंथाव महर। दैजों लोमसावनायनि जाहोनाव मोब्लिब खुन्थियाया गुरै जानानै हायाव गोग्लैनायनि जाहोनाव मोब्लिबजों बोगथाबजानानै सानै उन्दै गथ'साया जिउ खोमानो गोनां जादों। बखाखादावबो सानै उन्दै गथ'सानि जिउखहा सानै उन्दै गथ'साया दैजों बुखारलांजानायनि जाहोनाव जिउ खोमानो गोनां जादों। बेनि अनगायैबो दब'खानि जमुना मुगावबो गोबां दैबाना जानायनि थाखाय सुबुंफोरा ट्रेक्टरनि गेजेरजों थांलाय फैलाय खालामनो गोनां जादों आरो गाव गावनि गोनां मुवा बेसादफोरखौ गुबुन गोजौ जायगायाव ट्रेक्टरनि गेजेरजों लांनो गोनां जादों। एसडिआरएफ आरो एनडिआरएफनिफ्राय जेबो मदद मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो जाहाथे एसडिआरएफ आरो एनडिआरएफनि हान्जाया मदद होयो बेनि थाखायबो खावलायहरदों भुगिनांनाय रायजो राजाफ्रा। सुबुंफोरजों लोगोसे जिब जुनारफ्राबो हालाय हाफाय जानो गोनां जादों। मा जागोन मा लोंगोन बबेयाव थागोन बेखौ लानानै जिंगासिनायखौ नुनो मोननाय जादों। ओजोंहाय अरुणाचल प्रदेशआवबो गोबां गेदेर अन्थाइया लामायाव गोलैदों। आलं पासिघाट लामायाव गेदेर अन्थाइ गोग्लैसिननायनि जाहोनाव लामाया गोलाव समनि थाखाय ब्लक जानानै थानो गोनां जादों। बर' हारिनि जानाय लोंनाय जेरै अनला, सबाय, साम' आरो बायदि बायदि जायखौ जों गुबुन हारिनि हटेलफोराव मोनजाया, बेफोर ओंख्रिखौ जों खालि बर' हारिनि हटेलफोरावल' मोननो हायो। बर'फोरनि अनगायैबो दा गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरनिबो आंगो जानो हमदोंसै बर' हारिनि ओंखाम ओंख्रिया। बेनिखायनो नोंथांमोननिसिम मोनसे मोजां खौरां लानानै फैदों। नोंथाङा जुदि गुवाहाटियाव थांलाय फैलाय जायोब्ला बर'नि जानाय लोंनाय ओंख्रि ओंखाम नागिरनानै जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैलिया। गुवाहाटियाव थांनाय लामायाव नोंथांमोननि थाखाय बेखेवदों गोदान हटेल जायनि मुङा सिफुं हटेल। चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय सिफुं हटेलनिनो बेयो मोनसे ब्रान्स।
सानसारियाव आर्मी केम्पनि उल्था दिगाव बेखेवबाय गोदान हटेल सिफुं हटेलाव नोंथांमोनहा थांनानै बर' हारिनि आंगो ओंख्रिफोर जेरै सबाय साम' अनला दाउ सबाय दाउ बायदि बायदि ओंख्रिफोरखौ मोनजानो हागोन नोंथाङाबो सिफुं हटेलाव खेबसे हाबनानै मोजां जानाय आदारफोरखौ जानानै गोजोननायखौ लानो हागोन जुदि नोंथाङा सिफुं हटेलनि बागै माबाफोर सोंथि खालामनांगौ दङबा हटेलनि बिगोमाजोंबो सावरायहरनो हागोन कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 9864474796 गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय गोजोन्थों